Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ चेनेलाव फिन खेबसे बरायहरनाय थाबाय। थ' लोगोफोर, दिनैनि भिडिअआ जागोन बिराद रागा जोंदों, मिथिबाय, नोगोद रागा जोंदों। दाख्लैसो खोनाथारबाय मेगिनि भाइरेल जानाय, ओइड्स बेमार जानायनि, आरो दिनै खोनाबावबाय टमिजों सासे एक्टरजों, मा नाम आंबो मोजां मिथिया। साला बे बर' इन्डास्ट्रिनि फिल्मनि मानसिफोरखौ सेस मान सनमान जाजोबसिगोन बिसोरो। मा नोङो थै जोंबायलै आं, नोगोद जोंदों दिनै। खिन्थु बेबायदि एसां गाज्रि गाज्रि भिडिअ मानो होयो बिसोरो? बानायबाय बानायबाय दे, भिडिअखौ मानो होनांगौ? 9 मिनिट बेसेबांबा सेकेन्ड बावसोनो भिडिअ मोनफैयाखै आंनाव, होमबाबो नुदों आं, ससे नुदों। मेरला गासिबो बे गेमस्रिनि सोलोंनाय गोजा बिसोरो, गेमस्रिनि सोलोंनाय गोजा सुवादफोर। बै गेमस्रि भिडिअ बानायनो थांदों नोंसोरो, एरख'नांसिगौ बिसोरबो बे बर' फिल्म इन्डास्ट्रिनिफ्राय। थै मोनसे मोनसे आंथ' टमिजों बै एक्टरजों बिराद मोजांसो नङोमोन, बेसेबां गाज्रि ना बिसोरो। नोंसोरना मोनसे चेनेल खुलिदो नोंसोरो बर'नि, मिथिबाय? ट्रिपल एक्स हैद, बाद हो बेफोरखौ। खेला मास्टाय बेबायदिबा जानाय नङाब्रा, मिथिबाय? बर' इन्डास्ट्रिया बुहुत लासिं सिं जागोन। एक्टर एक्ट्रेसखौल' खोनायो, फाल्थु खेला मोननायबा आदा जेम्सनि बायदि सौगौमोन आं बिसोरखौ, ओरै मुथुमनानै उदै फारसे सौनानै हाराम मोनथाम बायगौमोन आं। खेला रागा जोंखादोंलै आं मायाखोनि। बिसोरखौबो बर' फिल्म इन्डास्ट्रिनिफ्राय एरख'नांसिगौ। खेला जोंनायाव माखोनि आंथ' बे टमि आरो बे एक्टरनि भिडिअ हेगारनायफोरखौ नायोमोन आं, देन्जार नायोमोन, मोजां मोनोमोन नालाय। ओमफ्राय दा घन्टायावसो नायबावगोन खेला बिसोरखौ। नै दा बरननांगौ बिसोरखौबो खेला। मेरला लासिं सिंलै, मस्थ' लासिं सिं। बर'फ्रा सोरखौ खोनायो? बर'नि एक्टर एक्ट्रेसफोरखौसो बांसिन खोनायो। आं गासिखौबो होनाखै दै, माखासे एक्टर एक्ट्रेसफ्रा थै बिसोरखौ मोननायमोन, पाब्लिक धुलाय होनांगौमोनलै मास्टाय। थ' लोगोफोर, नोंसोरथ' नुखाबाय ना नुवाखै? नुदोंना नुवाखै आं मिथिला भिडिअ, खिन्थु आं 2 सेकेन्डना बेसेबां मोनफैदों आरोना आंनियाव, आं नुदों मास्टाय, मिनिनोबो ओंखारो, मिथिबाय? बर'खौ लासिं सिं खालामजोब्बाय बिसोरो एक्टर एक्ट्रेसनो। आंथ' एक्टर एक्ट्रेस होननायखौनो सैला बाल। केला थ' लोगोफोर, आं स्क्रिनाव होना होखादों आरोना, थामनेलाव होना होखागोन आं। ओरैनो स्क्रिनशट, भिडिअखौथ' होआ, लासिं सिं जायो नालाय, एसे बोरैबा जायो। थ' बेखिनियावनो दोनथ'बाय, आरो आपडेट मोनबाथाय होबावगोन आं। भिडिअखौ फुल मोनबाय दांनानै गोनां मायाखैनि सोर दमैयै होथोंसै खेला। दे बिदिबा, बाय।